मोना एसे बारहावा जानानै फैदो आंबो बारा मोनाना बेखायनो बिनि मौसुमखौ नायनो फैदोंमोन आरो एक्सुवेलि इयाव अक्सिजेनखौ मोनदो फार्स्टनिफ्राय बांसिन बिफां लाइफां दंना खाथि खाला जों आरो एकदम ब्रासाव जेबो गैथारा अन्थाइल' गोजामोन जोबोर खस्थ' मोन्दोंमोन जासाय माने आगानसे ओरै थाबायबानो माने गन्थङा फुरा मेजेम जोबखायोमोन आरो दा नैयाव एसे मोजां मोनदो ना 이분이 그 타고 있는 거. Not making